नङामोन दिनैहाय नोंखायनो आं रोजा रोजा साबायखर आरो खर' गुंग्लायै खुलुमहरो दिनाव नोंथांमोनखौ आंनि बे नोंथांमोनहा बे देबरगाव प्राइमारिनिफ्राय आंखौ रोजा रोजा भट होनानै दिनैहाय बिराद बिपुल भटआव देरहासार खालायनानै आंखौ दिनैहाय एमएलए बानायदों होफिननांगौ बेलायावहाय आङो माबायदि नोंथांमोनखौ सेवा खालायो बे समावहाय नोंथांमोनहा आंखौ मदद होनांगोन आरो लोगोसे मोजां एडभाइस होनांगोन जाहाथे फैगौ दिनाव जों बे जायगायाव मोजां खामानि मावनो हायो नोंखायनो बे रंजानाय दिना आंनिल' नङा बयनिबो जों देबरगाववासिनि आरो 3 नम्बर क'क्राझार समस्तिनि दा फैगौ दिनावहाय जोङो आरो गोग्गोमै बे देबरगाव समस्तिखौ बे क'क्राझार 3 नम्बरखौ फोजौनानै लांनायाव जौगाथि होनायाव आं अरायबो नोंथांमोननि खाथियाव थागोन आं आसा खालायो नोंथांमोनहाबो अरायबो आंजों थाफागोन।